सोमोनांथाव सागनरा ओंखारदों लोगोफोर। खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। बिदिब्ला गोबाव खालामालासिनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। बाक्सा जिल्लायावनो बे जाथाया जादों। बिटिआरनि बाक्सा जिल्ला, बे बाक्सा जिल्लायावनो बे सोमोनांथाव जाथाया जादों। किडनेप खालामग्रा मानसि थामहिनबा साकन्द्रा ओंखारदों गारि। नों ओरै फैनाय जोंनि एसएसबि केम्पआव नोंसोरनि गोरोबनि थाखाय मोजां बुस्थु रानबाय दं। इखौ लांनो नों माबार गारियाव गाखोनानै ओरै हानहरदोंमोन। नोंथांमोन बयबो बे भिडिअखौ नुबाय आरो गावनि खोमाजोंनो खोनाबाय। अब्ला नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव फोरमाय। लोगोफोर, दिनै एसे गाबोन एसे जोंनि हारिनि गेजेराव गाज्रि नोजोर होनायखौ जों बयबो नुनो मोनदों आरो थाल मोनगासिनो दं। बिनिखायनो मोनफ्रोमबो न'खर साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनो साननाया बेनोदि दिनै गुबुननि न'खराव जादों होननानै नोंथांनि न'खर एबा नोंथांनि गामिसिम सौहैनाय नङा। बे बाथ्राखौ माब्लाबाबो दासान। दिनै नोंथांमोना गुबुन न'खर गुबुन गामियाव जानायखौ खोनानो हागौ। गाबोन नोंथांनिसिमबो सहैगासिनो दं बेफोर जाथाया। बिनिखायनो गाव गावनि न'खर आरो गाव गावनि गथ' गथायफोरखौ सांग्रां थानाय एबा लाखिनाया जोबोर गोनांथार। गिबियावनो नोंथांनिसिम माब्लाबाफोर बेफोरबायदि हरखाबै सौहैयोब्ला सरकारनि मानसि बा डिफेन्सनि मानसि होननानै गाव गावखौ सिनायथि होयोब्ला नोंथांमोननि मददनि थाखाय बेफोरबायदि फैदों होननानै नोंथांखौ लिङोब्ला नोंथाङा माब्लाबाबो हरखाबै डिसिसनखौ दाला। नोंथाङा सान्थि भाबै सानग्रोनानै ला। मोजां नंगौ नङा बिजिरग्रो। बिनि उनाव नोंथाङा बिथांमोनजों थांफानो थाखाय ओंखारफा। थांनायनि सिगां नोंथाङा बेखौ चेक खालामनाया जोबोर गोनांथि। मानो होनोब्ला बिथांमोननिफ्राय आइ कार्डखौ नायना लानाया जोबोर गोनांथार। जुदि बिथांमोना आइ कार्डखौ देखायनो हाया अब्ला नोंथाङा माब्लाबाबो दावबाय आरो दाथांफा। नोंथाङा बिथांमोननिफ्राय आइ कार्ड नायनो बिनाय समाव बिथाङा देखायनो हायाब्ला नोंथाङा गावनि उसुं खाथिनि गामि खाथिनि मानसिफोरखौ लिंहरनानै बिथांमोनखौ माबा मोनसे एक्सन लानो हायो आरो गावनि थानासिम इनफरमेसनखौ हरनो हायो। गावनि न'खर आरो गावनि गथ' गथाय गावखौ सांग्रां लाखिनाया जोबोर गोनां। मानो होनोब्ला दिनैनि सिखावा गिदिर उन्दै बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला रावखौबो सिनाया। बबे समाव सोरखौ मा खालामगोन सोरखौ मा मागोन बुंस'नो हाया। बेजों लोगोसे साफ्रोमबो बर' आइजोफोरा गावखौ सांग्राङै लाखिसिननो जोबोर गोनांथार। गाज्रि नोजोरै जोंनि हारिनि माखासे आइजो माहारिखौ गाज्रि नोजोरै नायग्रा गोबां दंसै। बेनिखायनो हरना गुना मोनाफ्राव ओंखारनायखौ एसे बन्द' खालाम। सोरां बारां बबेबा दाबसे जायगायाव थांनांगौबाबो सोरां बारां थांनो नाजा। लोगोफोर, अब्ला भिडिअआ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामगोन होननानै, जाहाथे नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ आपडेट लाबोनाया सहैनाय बायदि। अब्ला एसेनोसै। जै बर' हारिनि जै।